एनडिबि हिसाबै दिनै रिहेबिलिटेसननि खोथाखौनो बुंनोसै आङो। रिहेबिलिटेसना माखासेया मोनलांबाय आरो माखासेया मोनाखै। बेखौनो बे सारमोना जेनेबा फेरेंगा सारमोन, गबिन्द सारमोन बिसोरो थगायनाय बायदि जागासिनो 100% बिसोर थगायखानायबो जाखादों। नैबे अक्ट'बर मासाव होनायमोन बिसोरना। अक्ट'बरा थांबाय, नभेम्बर फैबाय। नभेम्बरा थांबाय, नै डिसेम्बर रानिं सोलिगासिनो। बेखौ आरो इसिबां 2022आवनो बियो होनो गोनांमोन रिहेबिलिटेसनखौ, दासिमबो बिसोरो होआखै। बिसोर थगायना दोनबाय थानाय बायदि जाहैदों। बिसोरो जोंनि बिफा रखम जानानै दं, गबिन्द सार आरो फेरेंगा सारमोना। फिसाफोरखौथ' एसे नायफिननांगौ ना, नायफिनाबा बोरै जागोन बोरै लोंगोन जों। फारसेखै दरमाहा गैया, फारसेखै रिहेबिलिटेसन मोनाखै, फारसेखै आरो जेबो बिजनेस आरि मावनो जोंहा एक्स एनडिबि आर फैसायानो गैया। बेखौ जोङो बांद्रायखौ लामा नायबाय थाला, जोङो सावरायजोब्बाय मोनब्रै गटजों, मोनब्रै फेक्सनजों। जोङो बेखौ होआबा, डिसेम्बरनि गेजेरावनो होआबाथाय जोङो नायबाय थाला। मोनसे डेम'क्रेटिक आन्दलनखौ जों खालामथारगोनानो। जों सेक्रेटारि अफिसखौबो जथेगोन आरो डिसिनावबो जोङो थांनानै आन्दलन खालामहैगोन। अब्लासो जोंखौ बुजिगोन सारमोनहा। जों आरो खौसेयैनो जोङो एबार रायज्लायखाजोब्बाय, डेम'क्रेटिक जों आन्दलनखौ जों खालामथारगोन आरो खालामथारगोन। बेखौ बे रिहेबिलिटेसननि खोथाखौ जों बुंबाय थाया। जोंहाबो मोनसे थांखि दं, टारगेट दं। बिनि थाखाय जोङो बे रिहेबिलिटेसनखौ नैबे डिसेम्बरनि गेजेरावनो होआबाथाय जोंबो लामा नायला। बे एनडिबिनो जोङो सोमावसारगोन। एक्स एनडिबिआबो मामुलि नङा, गोदोनि एक्स एनडिबिसो, दानि एक्स एनडिबि नङा। जोंहाबो पावार दं, मोन्थाय दं। दफायाव थानायखौसो जोङो बुंदों। दफायाव बे लिरखानाय दं 4 लाखआ। मा खायसेनो होनाय खायसेनो होयि बेथ' जानो हाया। होनांगोन, बयनोबो होनांगोन। बयहाबो मोन्थाय दं मोननायनि। बेखौ लाखुमानानै लाब गैया। बेखौ होनानै क्लियार खालामनांगौ डिसेम्बर मासाव। आरो नङाबा जोङो डेम'क्रेटिक आन्दलनखौ खालामथारगोन। जोङो सावरायखाबाय। बेखिनियाव आंहा 600नि आप दं, 600नि लानजाय दं। 600 बेसेबांबा बेखौ आं मिथिथ'ला। बेखौ होजोबथारनांगौ सारमोना। बे 600नि बेसेबांबा दं, बेयाव लानजाय दंबायो। बेखौ फोजोबनानै डिसेम्बरनि गेजेरावनो फोजोबथारनांगौ। अब्लासो जोङो गोजोनै थागोन, नङाबा जों गोजोनै थानो हाया। जोंनि गोसोआ एक्स एनडिबिफोरा जिहेथु मोनाबा बिसायख'थियाव जोङो जि रायज्लायनांगौ, जि थांखि लानांगौ, जों थांखिखौ लाखाबाय। बेयाव जोङो फिथाइखौ होगोन बिसोरनो। बिनि फिथाइखौ जोङो बे माबायावनो इलेक्सन एमपि इलेक्सनावनो जोङो बिनि फिननायखौ होगोन। बेयावथ' मोनब्रै गटनि दं, दिनै मोनब्रै फेक्सननियानो दं। जों रायज्लायनानै जों जमा जादों दिनै डिजिनेटिक केम्पआव। नाथाय बेखौ जोङो लामाखौ नायबाय थाला आरो इसेबां जोङो बेखौ गोब्रामबाय थाला। जों जि रायज्लायनांगौ डिसिसन लादों, बेखौ डिसिसनखौ लाखाबाय। ओमफ्राय बेयाव जोङो बे डिसि अफिसखौबो जोङो आन्दलन खालामहैगोन आरो सेक्रेटारि अफिसखौबो जों आन्दलन खालामहैगोन। जेंनायाथ' बिराद माबा जानानै दं, गाज्रियावनो दङ बर्थमान। दा आङो एक्स एनडिबिनि जानानै आरो गासै लोगो आर.एस. गासिबो जों जयै दिनै प्रेस मिट लादों। मानो होननानै बुङोबा लिडारफोरा जोंनि गांनाय उखैनाय बै समाव खोथा बुंदोंमोन। बयबो समान मेगनजों नायगोन लिडारफोरनि साननायाव बिदि बुंदोंमोन। दा राजनितिकआव फैबाय। राजनितिक फैनानै जेन'बा गाव गावनि गाज्रियाव थानो थाखाय बिसोरो होगोन होननानै खोथाखौ बुङो। आगस्टआव होनायनि खोथा दंमोन, बेबो गैया। आरो डिसेम्बराव होनायनि खोथा दंमोन। दा डिसेम्बरनि बे खोथा होगोन होननायनि खोथायाबो दा जायाखै। दासिमबो जोङो मोनाखै। लिस्ट जाखाबाय होनो, भेरिफाइडबो जाखाबाय होनो, होसिगोन। खालि बे होसिगोनैनो थालांगासिनो दं आरो जोंना अलरेडि। जों दा आइसि गोदान फैबानो थानाफ्राव जों दासिमबो हाजिर जानांगौ जायो। मानो होनोबा दंना गैया, बबेबा खालामदों ना मादों, बबेबा आफादाव हाबदों नामा, जों बिजि जानानै दङ दासिमबो। जोंखौ बिराद सासपेक्ट होयो आरो दासिम सरखाराबो बेबायदि आरोबाव मोनसे खोथाबाव, जोंनि बे फेरेंगा सारा आरो गबिन्द सारा जोंखौ मा खोथा बुङो, बिसोरो नोंसोरो 4 लाखनि थाखाय नाङाखै बेबायदि खोथाबो बुङो जोंखौ। मानो होनबा मानो खोथा होआ, मानो होखो दस्रानो? जाय मानसिया जेन'बा जोंखौ होसोयोमोन बै समाव, जाय मानसिया जोंखौ नासयोमोन, बे मानसिनोसो बिसोरो रिहेबिलिटेसनखौ होदों। दा जाय बित्तिगत जेन'बा आफादाव दङ, गोदोनिफ्राय खस्थ' मोननाय, गोदोनिफ्राय बुग्लिजानाय, गोदोनिफ्राय नासयजानाय, जाय आफादाव खस्थ' खालामनानै दिनैसिम दङ, बे मानसिया मोननायनि लामायाव गैया। मानि थाखाय? बेखौ जोंनो सारमोननिफ्राय फिननाय नांगौ। आरो सारमोनहा
माला जोंनि थाखाय होनांगौ दायथ' दङ बेखौ होयो आं बेखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय। जों खोनानाय बायदियाव जेनेबा सारमोना गावसोरनि खुगाजोंनो बुंदों डिसेम्बराव होगोन, होआखै दासिमबो जोङो खबरखौ मोनाखै। दा डिसेम्बर फैबाय नेयै नेयैनो आगस्ट'आव होनायनिबो खोथा दंमोन। 15 आगस्ट खालिनो होनायनिबो बुंदोंमोन बिसोरो, नाथाय गैया, थगायबाय। आरो नेनो थिननाय बे डिसेम्बरावसो जासिगोन, एबार डिसेम्बराव होजोबसिगोननो। बेबो नै दा डिसेम्बराव सफैबाय, दा होनायनि खुगायानो गैया माथो दासिमबो। जों बे डिसेम्बरनि गेजेरावनो जोङो मोननो लुबैयो, जेन'बा ओरैनो 15 थारिख बा 20 थारिखसोनि गेजेरावनो जोङो मोननो लुबैयो। जेंनाया बेनो जे जोङो NDBP हिसाबै जोङो माखासे एक्स ग्रेसिया रिहेबिलिटेसन जों मोनाखै। बिनि थाखायनो जोङो दिनैनि थारिखआव जोङो अल फेक्सन हिसाबै माने जाय रिहेबिलिटेसन जों मोनै गोजा जों ज' जादों। दा बे मोनैखौनो लानानै जोङो सरखारनिसिम जों दाबि खालामदों जे जेसेबांनाखि रिहेबिलिटेसन होबावनांगौ दङ बा एसेबां माने भेरिफाइड जानानै दङ, बे भेरिफाइडखौ तदन्त खालामलायनानै जाहाथे जोंनि बे मोननांगौ जानाखि डिमान्ड, बे डिमान्डफोरखौ जाहाथे गभर्नमेन्टआ सिदान्थ लालायलायनानै थाब जाहाथे रिहेबिलिटेसनखौ होयो। जों बेनि सायाव गोख्रों दिनैनि दिनाव जोङो बे माबाखौ जोङो गभर्नमेन्टनिसिम माने नारसिन हरनाय जादों आरो। भेरिफाइडआथ' अलरेडि जाजोब्बाय, दानिल' भेरिफाइड नङा। जोङो 2017निफ्रायनो जोंनिया भेरिफाइडआ अलरेडि जाबाय थादों, थाना जोंनाव फैबाय थादों। बिनि थाखायनो जोंहा भेरिफाइड जाखानाय हिसाबै, भेरिफाइडआव दङ हिसाबै जों बे लिस्ट बायदियैनो जाहाथे जोंहा जानाखि मोननांगौ बा गभर्नमेन्टआ होनो इसु लाखानाय हिसाबै जाहाथे जोङो बेखौ मोननो हायो। बिनि थाखाय जों गभर्नमेन्टनिसिम दाबि खालामदों। खोथायाथ' होगासिनो दङ। दिनै खोथा होनाय हिसाबै गभर्नमेन्टनि जानाखि बे रिहेबिलिटेसन होनायनि जि बिबान मोनदों, बे बिबान मोननाया जाहैबाय जोंहा एसनिफ्राय फेरेंगा सार दङ, आनिफ्राय पि ग्रुपनिफ्राय गबिन्द बसुमतारी दङ। बिनि थाखायनो बिथांमोना थाबैनो जुदि बे बिबानखौ मोनदोंबा बे बिबानखौ मावनांगौ आरो थाबैनो रिहेबिलिटेसनखौ होनांगौ। बिथांमोननिसिमबो आङो गोख्रोङै जोङो दिनै NDB हिसाबै बा एक्स ग्रेसियाखौ मोननांगौ खाथाराव जोङो दिनै बे मोननांगौखौ जोङो दाबि खालामदों। फाइदाथ' बहुद दङ, माने तदन्त जानाय हिसाबै जोङो दा मिथिदों जे 600 बेसेबांबा जनल' जोङो मिथिदों, खिन्थु भेरिफाइडआ बुरजा दंबायो। बे मोनफुङैखौथ' बुंनो थाङोबा माखासे बे मोनफुङैया लिडारफोरनि सारमोननि जेनेबा बे मावनायखौ जोङो मानोना गोख्रों नुहुराखै, बिनिखायनो बे मोनफुङैखौ जों नुहुरदों। मानोना सारमोना नभेम्बर डिसेम्बर होलांबाय थाबाय खोथाखौ। दाथ' नै डिसेम्बरानो मोनफैबाय, दासिमबो जोङो बे होनायनि बेलायाव जेबो खौरांखौनो मोनाखै। बेनिखायनो जोङो गोख्रों मोनसे राहा लानाय जागोन। मानोना जों होआबा माबा मोनसे बेबस्था लानाय जागोन। बेनिखायनो आङो बेखिनिखौ बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।